हा रायलायनो बिराद गोसो जाबाय रायलायनो गोसो जायो नों गोसो जायो ना बाबु सना देनाय देनाय नै बिदिल' बे आं बिदिबा गाबनो ओंखारो माना बेबो जों बादि रायलायनाय दंब्ला बे रायलायगौमोन मैखुना गावग्लियो थेर बेथेर जायो रायलायनो रोंगोन होननानैनो दिनै फैखाबाय बे नङाबा थाङाल' होनोमोन जोंनिफ्राय बेसेबां दुखुथियाफोर दं खुगा दंब्लाबो रायलाय रोङा थाइनै मेगन गैयै खाथिना दं दिनै बे न'आ जोंथ' मोजां दं खालि मैखुना गावग्लियो आं बेबायदि नायदो रायलायनो बिराद हास्थायदों नोंसोरनि मैखुनाबो गावग्लिदों जाय बाबुआ आरोबाव सैथानजोंबो नासयजादोंमोन ओमफ्राय बिमा बिफानि अननायजों दिनै बे जायगायाव फैनानै दिनै बिमाया बुग्लिजादों बिफा बुग्लिजादों बेखौ बे गथ'आ बुवाखै बै गाज्रियासो बुदों फैजाना फैयाखै दा नोङो बबेनि आरो मा नाम आरो बे गथ'आ मा बैसोआं बैसो आरो बिनि नामा मा नाम आरो बे मा जायामोन बेखौ जोंनि गासै रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायना होयोब्ला इसोरा नोंखौ आरो बेखौ गोबाना लासिगोन इसोरखौ फोथायो दा नोंहा साबसे गथ'फोर दं सानै सासेया आदसा दे दा बेनिखाय बे बाबुआथ' दा बिदि नंला मा माने फाफ्लि दांजानो बादो हेडफन बिना लाबावबायसो दायो दे नों बुंनानै लादो फारि फारि खुलुमबाय आङो माजबादनि जिंगा बेल सोमलिगुरिनि आङो बे गथ'आ जाहैबाय बिदाया एक्सिडेन्ट जाना थैदोंमोन आरो लाम्बाबारियाव ओमफ्राय बेनिफ्राय गथ'आ बिहुस जाबाय बिहुस जानानै आरो मोनाबिलियाव खनसे माने सानाय बायदि जाहैबाय बिखाखौ गथ'खौ बोख्रबजोब्बाय एक्सिडेन्ट जायामोन लामाबारिथिंजाय लामाबारियाव औ नैबे जोंहानि बिब'निनो फिसाला आरो बेनिफ्राय बिदि जानानै जोङो हस्पिटालाव डाइरेक्ट लानानै थांबाय एक्सिडेन्ट जानायखौ एक्सिडेन्ट जानायाथ' जायगायावनो थैखाबाय नालाय नैखौ लानानै थांबाय आरो जोङो औ बेखौ लानानै थांनानै जोङो रङिया हस्पिटालाव लानानै थांबाय जोङो सवास्थियाव बेनिफ्राय गासिखौबो नायजोब्बाय गथ'आ गासिबो नर्मेल होमब्लाबो जोङो सानब्रै दोनबाय गथ'खौ आइसिइउआव सानथाम दोननानै ओमफ्राय डाक्टारा बेमारानो गैयाबा होननानै जोंखौ थोनहरबाय थोनहरनानै आङो न'आव थायोबा बारा जागोनदां होननानै बङाइगावआव लाना थांबाय आं बेयावबो हरसेल' थानानै गाव लिंबाय थानाय फैबाय आङो न'आव फैबा गथ'आ फासि नांनो नागिरो बिमाखौबो सिथेबाय थायो गथ'आ ओमफ्राय जोङो बहुद जोंनि धर्मनि माबाजोंबो जोङो नायबाय हामा बेनिफ्राय आङो खनसे नङा खननै खनथाम नायबायानो थाबाय माने आलदा आलदानो नायनाय आङो मेघालयआवबो लांदों अजानाव आं डाक्टारनाव खनसेल' सोखाबाय फार्स्टआव बेनिफ्राय आङो ओरै थेलामाराथिंजायबो लांबाय ओमफ्राय नैबे अदालगुरियावबो मानसिफ्रा होनायखाय लांफैबाय आरो ओमफ्राय आङो साथाम साब्रैसो नायनाय जादों आरो होमब्लाबो बेनिफ्राय आङो हामानि आरो हराव जाबावनानै सानसेखालि माबायाव जोङो सोरांजुलियाव जोंनि खाथियावनो सोरांजुलियाव बापटिस गिर्जायाव लाबोबाय बिदिजों जानाय नंला गिर्जाफ्राव लांदो होननायखाय आङो लांबाय लांनानै आरो फुङाव जाबावबाय गथ'आ खालि जि लायो माबायदि जायो बेयो नालाय जायोबा माने बियो फार्स्टआव जि जोम लाग्रोयो माने फासि नांनो जि लायो फासि नांनो नागिरो ओमफ्राय जेबो मोनाबा खारखोमानो मोनबा खननै खारखोमादों बियो न'निफ्राय ओमफ्राय सानसेखालि बेलासि उन्दुदोंसोमोन आङो खामसालियाव दंमोन आरो ओमफ्राय बिफायाबो उन्दुदोंमोन बेनिफ्राय गथ'आ मालाबानो खालांनानै गावनि बेलखौ फुनानै मिस्थां दंफां आलायहैबाय बेलखौ बे गावनि गाननाय बेलखौ फुनानै मा बिफाङाव आलायखो बियो मिस्थाङाव दंफां न'नि फख्रि आलायाव दुब्लि गेजेराव ओमफ्राय आङो बोरैबा गथ' गसंनानै होबाय ओमफ्राय बिफाखौ फोजाबबाय गथ'आ गैला ओमफ्राय ओरैजाय उनथिंजाय रुम मोनसे दं नालाय बेजों खारखोमा लांबाय माने बियो ग्रिल होनाय नङा नालाय खोरखिया ओमफ्राय दंग'बो मोनसे दंमोन दंग'आवथ' आगानानो जायासै बिनि ओमफ्राय जों थांबा थाबायलांबा आगान जायो गथ'आ थाबायलांबायथ' आगान जाया बेनो सिगां थांग्रोखादों नालाय ओमफ्राय आगानखौबो नागिरबाय आं ओमफ्राय अखा हानाय नालाय ओरै गाहायाव बारजुमनायावबो आगान गैया ओमफ्राय जों थाबाय गासिबो आगान दंजोबो ओमफ्राय गथ'आ माबायदि थाखो जों बेखौ मिथिला बिनि आगाना गैया जोंना थाबायबा आगान जायो माने अखा हानाय नालाय बिनि आगान जाया आगानानो जायाखै थाबायबा आगान जायो बे आगान जालायनाय बे लामाया मा बालानि ना हाब्रु दङ माने हाब्रु दंग' खिन्थु बेना बेथ' सोमोनांथाव ना ओमफ्राय हाब्रुआवथ' आगान थायो अब्ला बे सोरनि बियो गाज्रि जिउआ सैतानाथ' आगान थाया नाथाय बिजों सैतान थाफानायखाय आगाना थायाखै आं दिनैसो खोनाफेरदों ओमफ्राय बिफाया सिगां थांग्रोबाय ओमफ्राय मानसि नागिरहैनाय खोथा ओमफ्राय आङो थांनानै उसुंनिफ्राय थांनानै आरो फैफिना आं मबाइल लांफैफिनबाय दानि जुगाव मबाइल थायोबा जेनेबा बुस्थु नागिरोबा थाब मोनो बेफोरबायदि होननानै आं थांबाय ओमफ्राय बिफाया फुख्रिनि गाहायजों थांबाय फुख्रि दंखायो नालाय ओमफ्राय आंबो थांबाय थाबा ओमफ्राय गथ'आ गावनो माथो रोङाबाबो गाबज्रिनो रोंगौ नालाय ओइ होनहरबाय जेनेबा गोदोना सोदोना गासिबो आलायखाजोब बारजुमनोल' नांसिगौ आरो गथ'आ
ओमफ्राय बारजुमनोल' नांसिगौ ओमफ्राय गावनो माथो हरबाय खि माबा होजोबनानै मानसि नुनायखाय खि बिमा बिफा फैगौ जों हास्लाबखानाय नंला नंबाय खोमा सैथानफोरा ओमफ्राय गथ'आ माथो हरनानै बिफाया मोनहैग्रोबाय आरो आं खालांगौनो बिफाया गाहायजों थांदोंमोन नालाय ओमफ्राय माबा हैनानै मानसिफोरबो बयबो खालांजोबनानै माने बोख्लायहैबाय बेखौ औ बेसे गोजौमोन बांद्राय गोजौ नङा थि नैबे माबाया नैबे जालायहोनाय गाहायनिया फार्स्ट नाम्बारावथ' बेयो थैखागौमोन बारजुमा थैखाबायमोन आरो बा एसे जों थांनायनि सिगाङावबो जुदि बे लोगो नांहैयोमोनब्ला बे बारजुमनाय मोनबा खि थैगौमोन जोंथ' नुस्लाबहैनाय नंलामोन थैखांनानैसो जों खि नुहैगौमोन ओमफ्राय बिदिनो लानानै फैफिनबाय आरो होमब्लाबो हमथा हमथिब्लाबो आरो खनसे थांबावबाय बे होमबाबो थांब्लाबो माने मानसिफोर बयबो ज' थांखाबायना लानानै फैबाय ओमफ्राय हमथा हमथि बांद्राय खालामोबा माने सौला सौलि खालामो बिमाखौ जों बिफाखौजोंल' बुयो आंखौबो बिफाखौबो बिदि खालामबाय थायो बोलो जायो माने साथाम साब्रै हमबाबो माने हमथानो हाया माने खाख्रबलायनाय जायो बारा जाबा बेसे बुजानो होननानै खायो माने जोंबो आथिं आखाइ खायो आरो होमबाबो जोङो खाथियावनो थाफाबाय थायो आङो बुजाबाबो माने खाथियाव थाफाबायानो थायो आं गथ'जों बिमा नालाय गथ'खौ जों गारनाबो थांनो हाया हाजार बबानो जाथों खानायानो जाथों गोरबोआव 9 मासनि लानानै जोनोम होनाय रावबो बिमाया बबा खाना लेंग्राब्लाबो फिसाखौ नासयनो हाया जोङो हायो नामा हायाना जेरै बे ओनसोलनि बिमाया गावनि फिसाया बबाब्लाबो बे मालाबाबो गारनो हाया बेनिफ्राय आंनि बिबोनाङा ओरै थालिर बारियाव सोरहाबा भुत हमजानाय होननानै बिसोरनिफ्राय नाम्बार लानानै फैबाय बेवाया खावब्लाथिं नालाय बिबोनाङाथ' बेयावनो फैखादों आंनिया ओमफ्राय जोङो नागिरनानै 9थासोआव नोंनाव फन हरबाय खोमा होमबा गथ'आ जा फुथारदोंसोमोन नोंनोथ' खानायखौ जों भिडिअ हरखानाय जादों लोगो लोगोनो ओमफ्राय गथ'खौ लाना फैनानै बिदिनो हाथायाव थांनो होननानै थगायना लाना फैनानै होमबा बेयाव बुफैबावबायसो आंखौ बे आंखौ सौनाया नै आखाइया दाबो मोजां जायाखै बेयाव सौफैनाया आंखौबोथ' सौनो नागिरदोंमोन आं क्रुस लाखादों नालाय बे क्रुसखौ लाखादों मानो जाया बेबादि सैतान अरजायोब्ला सिरि थानो नाङा सैतान अरजायोब्ला बिनिफ्राय बांसिन नोङो बे फंसेब्लानो फंनै बुंनांगोन दा बे गुरै जादोंब्ला नोंनावसो गाखोगोन माखासे मानसिफ्रा मिथि रोङा माबा सैतान होखारनायाव जों बेसेबां बोलो होनानै हस्रि खावनानै दाद्रि होनानै होखारनांगौ जायो बेखौ मानसिफ्रा बुजिया मानो बिदि दाद्रि होलाबायदों बिदि बिसोर मिथि रोङा नोङो सैतानखौ फेजेनोब्ला गावखौनो बिराद बोलोफोरानो एसेनि बोलो जायो दे बुंलांबाय थानाय बेनिफ्राय जोङो बेयाव लाबोनानै गथ'आ जै दिनखालि लाबोदों बे दिननिफ्राय बेबायदिया खारबाय आरो ओमफ्राय गावनि नैबे बिखायालाय साबाय थायोमोन बिखा सानाया गाव डाक्टारनाव लांलाय मुलि बायदिसिना जाहोनायजों लासैनो खारबाय आरो ओमफ्राय नै लाबोखो नोंसोर बाहाय खननै जाहैबाय गथ'आ ओंखाम जायाव खनसे लाबोबावनाय जाहैदों आरो बिनिफ्राय लांफिननानै ओंखामालाय जाबाय दा माबायदि नुखो दालाय गथ'आ मोजाङानो मोजां दा नोंसोर आखाइ खमना होदो इसोर मावनो हायै जेबो गैया आं सोखायाखै गोबां बे जायगायाव मोदाय अरजानायफोर लानानै फैयो खाना खुजा लेंगा लेंगिफोर फैयो जेरै जोंनाव सासे आफा दं बिनि खोमाया खोनानोआमोन एसेबो खोनालामोन बेबो दा बिसोर खोनादोंना खोनायाखै दा इसोरा खानाफोरखौ नुहैयो इसोरा खोनायफोरखौ खोनायो बेबायदिनो मोदाय अरजानायफोरखौ होखारो दा बेनिखायनो दा बे माबुनाव आंसा बेथ' रायज्लायनोबो रोङा बुजिना बुजिया बे बिराद गोसो जागासिनो रायज्लायनो बिराद गोसो जागासिनो रायज्लायनो गोसो जायो नों गोसो जायो ना बाबु सना देनाय नै बिदिल' आं बिदिबा गाबनो ओंखारो माना बेबो जों बादि रायज्लायनाय दंब्ला बे रायज्लायगौमोन मैखुना गावग्लिया थेर बेथेर जायो रायज्लायनो रोंगोन होननानैनो दिनै फैखाबाय बे नङाबा थाङाल' होनोमोन जोंनिफ्राय बेसेबां दुखुथियाफोर दं खुगा दंब्लाबो रायज्लाय रोङा थाइनै मेगन गैयै खाथिना दं दिनै बे न'आ जोंथ' मोजां दं खालि मैखुना गावग्लियो आं बेबायदि नायदों रायज्लायनो बिराद हास्थायदों नोंसोरनि मैखुनाबो गावग्लिदों जाय बाबुआ आरोबाव सैतानजोंबो नासयजादोंमोन माने बिमा बिफानि अननायजों दिनै बे जायगायाव फैनानै दिनै बिमाया बुग्लिजादों बिफा बुग्लिजादों बेखौ बे गथ'आ बुवाखै बै गाज्रियासो बुदों देनाय हालेलुया हालेलुया जिसु जिसु दे नोंसोर बुजिबाय बेनि गोरबोआव बेसेबां गाबग्लिदों बिसोर मिथिगौ ना बेसेबां नों बादि आं बादि रायज्लायनो लुबैदों बिनि बैखुना बेसेबां गावदों बिसोर मिथिगौ
बिमा बिफासो जोनोमगिरि बिमा बिफासो मिथिगौ आंनि फिसायाबो जुदि बबा जानायमोनब्ला बबि जादोंब्ला बिमा बिफाफ्रा नाथाय बे बुहुमाव खुगा दंब्लाबो नाथाय इसोर दिनै बेखौ अनबाय नोङो बे जायगायाव फैदोंमोन दा बाहाय फैदोंमोन फैदोंमोन बुजिबाय मानो आंथ' एक्टिं रोङा नालाय नोङो बेनिफ्राय बै आगै आलफानसानि खाथियाव फैदोंमोन दा नों बुंनोसै नों रायलायनो गोसो जायो बेसेबां अन्थाव बाथाव बेनिखायनो अनजागाफोर जों गावनि थाखायल' दा बिनो बुहुमाव जेसेबांनाखि बबा बबि खाना खुजा बिसोरनि थाखाय बांसिन बि नोंसिनि न'खरावथ' सोरबा बिदि फिसाफ्रा बबा सोरबा बबि जायोब्ला नोंसोर बे फिसाखौ गारगोन नामा बबि होननानै बबा होननानै दिनै बे बिमायासो मिथिगौ गावनि फिसाखौ गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै जोनोम होनानै बे दिहालाव जाबाय दा बे समाव आरो सैताना बेखौ नासयनानै फासि नांनो नागिरदोंमोन बिमाया बिफाया बोरबा नुसननानै खेवनानै होबाय बेल गाननायजों आरो दिनै बेखौ सैतान नासयनायाव दिनै बे जायगायाव लाबोनायाव आरो बेनिफ्राय नानि आलफानसानि खाम्फा खाथियाव बेखौ बिहोदों आरो बेनिफ्राय दिनै जोङो इसोरनि गेदेर अननायजों दा नोंसोरखौ बे नानि आलफानसानि हाजों फुनदोंमोन नामा फुनदों बेखौ नानि आलफानसानि हाखौ दैयासेजों दौदोंमोन नामा दौदों बेनि उनाव दा बेखौ माबायदि आलफानसा नानि रुंसारि जानाय हाजों आरो बेनि बिबारजों बेखौ फुना होनायाव दिनै माबायदि नुखो नोङो फिसाखौ आङो दाथ' बिनिफ्राय माबानानै लांनाय लोगो लोगो अनेक सोलायखाबाय जा गथ'आ रागा जोंनायाबो खारखाबाय सिगांफ्राव रागा जोङोमोन जायो बुनाय बुग्लिनाय बेफोर गैला बुला अनोसो दायो नों मामाखौ सौदोंमोन बाहाय दा बुला दे आखाइ खबना होदो दे मामाखौ खुलुमनो हागोन दिनै खुलुम दे ओरै खुलुम बे मामाखौ दे खुलुम बेखौ मामाखौ खुलुम आथिं दे आखाइ खबना होदे नायदो बेखौ बबाब्लाबो बेसेबां अननाय दं बबाब्लाबो गावनि बिमाखौ बेसेबां अननाय दं फिसाखौ गोबाना खुलुम दे नोङो गोरलै गथ'खौ खुलुम दे फिसा होननानै दे आखाइ खबना होबाव दे हामबायसै दे इसोरा नोंसोरखौ बोर होथों दे थांदो